सानराय माखौ बुङो? सानराया मोनबैसे आरो मा मा? सानरायखौ जों माब्ला बाहायनाय जायो आरो से सानरायनिफ्राय बां सानरायसिम माबोरै लांनाय जायो? वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। माय नेम इज धोनी नार्जारी। जाय सोदोबमाया मोनसे एबा बेनिख्रुइ बांसिन अनजिमाखौ फोरमायो बेखौनो सानराय होननानै बुङो। बर' रावाव सानरायखौ मोननै बाहागोआव राननो हागौ। बे जाबाय से सानराय आरो बां सानराय। जाय महर एबा दाजाबदाया मोनसे, सासे एबा हारसिंखौ फोरमायो बेखौनो से सानराय होननानै बुङो आरो जाय महर एबा दाजाबदाया मोनसेनिख्रुइ बांसिन अनजिमाखौ फोरमायो बेखौनो बां सानराय होननानै बुङो। जेरै से सानरायनि बिदिन्थि बायदियै आं, नों, बे, बै बेफोर मोनफ्रोमबो सोदोबफोरा मोनफा मोनफा एबा सासेल' ओंथि फोरमायदों। बां सानरायनि बिदिन्थि बायदियै बेफोर, बैफोर, मानसिफोर, जों, नोंसोर बायदि बायदि। बेवहाय मोनफ्रोमबो सोदोबफोरा मोनसेनिख्रुइ बांसिन अनजिमा थानायखौ फोरमायदों एबा सासेनिख्रुइ बांसिन अनजिमा थानायखौ फोरमायदों। अब्ला दा नोंथांमोनहा सानराय माखौ बुङो, सानराया मोनबैसे आरो मा मा बेनि सोमोन्दै मिन्थिबाय। दा फैदो से सानरायनिफ्राय बां सानरायसिम बर' रावाव माबोरै सोलायनाय जायो बेनि सोमोन्दै जोङो मिन्थिनानै लादिनि। बर' रावाव मोनथाम राहायै से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनो हागौ। बेफोर जाबाय, सेयाव दं उन दाजाबदा दाजाबनानै, नैयाव दं मुंमाखौ जावले जावले एबा खनले खनले गाबज्रिनानै, आरो थामाव दङ जोंहा बर' रावाव माखासे फालो दिन्थिग्रा एबा बां सानराय फोरमायग्रा माखासे सोदोब दंखायो। बैफोर सोदोबफोरखौ मुंमाजों फज'नानै बां सानराय खालामनाय जायो। दा फैदो उन दाजाबदा दाजाबनानै माबोरै से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनो हागौ जों बेखौ नायदिनि। गोसोआव लाखिदि बर'आव मोनथाम रोखोमनि उन दाजाबदाफोर दङ। जायफोर उन दाजाबदाफोरखौ मुंमा एबा मुंरायजों दाजाबफायोब्ला से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनो हायो आरो बर' रावाव सिगां दाजाबदा दाजाबनानै आरो गेजेर दाजाबदा दाजाबनानै से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनो हाया, बेखौ गोसोआव लाखि। बे मोनथाम उन दाजाबदाफोरा जाबाय सोर, फोर, मोन। बे सोर, फोर, मोन बे मोनथाम उन दाजाबदाफोरखौ दाजाबनानै जोङो से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनो हागौ। बां सानराय दिन्थिग्रा उन दाजाबदा सोर। बे उन दाजाबदा बां सानराय फोरमायग्रा सोर दाजाबदाखौ सुबुंनि बेलायावल' बाहायनाय जायो। बेखौ नैथि आरो थामथि सुबुंसायजों दाजाबनानै से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायहोनाय जायो। नाथाय बे उन दाजाबदाखौ दाजाबोब्ला मान होयै ओंथि फोरमायनाय जायो। जेरै नों, नोंसोर, बे, बिसोर। बे बां सानराय फोरमायग्रा उन दाजाबदा सोरखौ गाव दिन्थिग्रा मुंराय आरो थावनि दिन्थिग्रा मुंराय बैजों दाजाबफानानै एबा फज'फानानै से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनाय जायो। जेरैहाय गाव, गावसोर, बै, बैसोर। दा फैदो बां सानराय फोरमायग्रा उन दाजाबदाफोरनि सोमोन्दै मिन्थिनानै लादोनि। बे फोर दाजाबदाखौ मानसि दुमसि, जिब जुनार, एम्फौ एनला, मुवा बेसाद आरो थावनिफोरनि उनाव दाजाबनानै से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनाय जायो। जेरै दाउ, दाउफोर, ना, नाफोर, मोसौ, मोसौफोर, बोरमा, बोरमाफोर, बे, बेफोर, बै, बैफोर बायदि बायदि। नाथाय बे फोर दाजाबदाखौ सुबुंनि बेलायाव बाहायोब्ला मान होयै एबा सनमान होयै ओंथि फोरमायनाय जायो। जेरै गथ', गथ'फोर, बिखुनजो, बिखुनजोफोर, बिहाव, बिहावफोर बायदि बायदि। दा फैदो बां सानराय फोरमायग्रा उन दाजाबदा मोननि सोमोन्दै मिन्थिनानै लानि। बे बां सानराय फोरमायग्रा उन दाजाबदा मोनखौ सुबुंनि बेलायावल' बाहायनाय जायो आरो
बेखौ मान होनाय ओंथि फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो। जेरै नोंथां, नोंथांमोन, बिथां, बिथांमोन, आदा, आदामोन बायदि बायदि। बेखौ नैथि आरो थामथि सुबुंसायजों दाजाबनाय जायो। दा फैदो 2 नम्बर। 2 नम्बराव जोंहा मा दंमोन? मुंमाखौ जावले जावले गाबज्रिनानै एबा जावले जावले बुंनानै जोङो से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनो हागौ। जेरै बिदिन्थि हिसाबै न' न', गामि गामि, दै दै, बिफां बिफां बायदि बायदि। बे बिथिङाव जों माब्लाबा ओरैबायदि बुंनायबो खोनानो मोनो, मायै माइ, नायै ना, बेदरै बेदर। बेबायदिबो जोङो गावनि मोनदांथिखौ गुवारै फोरमायनो थाखाय बुंनायखौ नुनो मोनो। जोंहा थामथि राहायै जोंनिया दङ बर' रावाव माखासे बांसानराय फोरमायग्रा माखासे गुबै सोदोबफोर दंखायो। बेफोर जाबाय फालो, गोबां, दामोल, माखा, हानजा बायदि बायदि। बेफोर गुबै सोदोबफोरखौ मुंमाजों दाजाबनानै से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनो हागौ। जेरै मोसौ फालो, गोबां मानसि, सुबुं हानजा, माइरं दामोल, माइ दामोल बायदि बायदि। बेफोरनि अनगायैबो गुबै सोदोबजों गोथे महर दाजाबनानै आरो मोननै गुबै सोदोबखौ खाथि खाथि बाहायनानैबो बर' रावाव से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनो हानायनि राहा दङ। जेरै मानसि, मानसि दुमसि, जिब, जिब जुनार, बिफां, बिफां लाइफां, मुवा, मुवा बेसाद, एम्फौ, एम्फौ एनला बायदि बायदि। बेफोराव गुबै सोदोबजों गोथे महर दाजाबफानानै आरो मोननै गुबै सोदोबफोरखौ खाथि खाथि फज'नानै से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनायखौ नुनो मोनदों। अब्ला जों दा रोखा जाबायदि बर' रावाव मोनब्रै राहायै से सानरायनिफ्राय बां सानरायसिम सोलायनो हानायनि राहा दं। आसा खालामो नोंथांमोनहा सानरायनि सोमोन्दै दा गासैखौबो मिन्थिजोब्बाय। नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनोबो दाबाव आरो बेल आइकनखौ क्लिक खालामोब्ला गोदान गोदान आपडेटफोरखौ नोंथांमोनहा मोनबाय थागोन। गोजोन्थों। थेंक इउ।